आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांजों मैया बिटिआर सुक्तिनि सिगनेटरिस प्रमद बर', गबिन्द बसुमतारी, बिआर फेरेंगा, लरेन्स इस्लारि, जोङो जथायै मोनसे टिम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लोगोसेयैनो जोङो बिथांखौ लोगो हमनाय जायो। आरो बिनि गुबै आयदाया जाबाय बिटिआर जे सुक्ति, बे सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ जाहाथे खम समनि गेजेरावनो फेस मेनाराव जाहाथे मावफुंनानै होयो बा मावफुंनानै लानो हायो। आरो भारत सरकार आरो आसाम सरकार मोननैबो जिहेथु बे बिटिआर सुक्तिखौ गोख्रैनो आबुङै आरो रोखायै जाफुंसार होनायनि थाखाय बिथांमोना बिबान दङ। दा बेखौनो लानानै मैया गासैबो दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों गोसोखां बिलाइ गथायदों। आरो बेयाव स्पेसियेलि माखासे क्लजखौ मेनसन खालामनानै गोख्रै सुस्रांनानै होनांगौ बा मावफुंनांगौ होननानै जोङो नारसिनदों। बे गिबियावनो एनडिएफबि केडार्स गासैबो फेक्सननि बिथांमोननि रिहेबिलिटेसन पेकेज जि एक्स ग्रेसिया दंमोन, भारत सरकार आरो आसाम सरकारा रां अनसुंथाइ होनो गोनां दंमोन, बेखौ गोख्रैनो रिलिज खालामनानै होनाय। नैथि बाथ्रायाव जाबाय एनडिएफबि केडार्स गासैबो फेक्सननि बिथांमोननि सायाव गोबां थानायाव बा आसामनि गोबां जिल्लायाव केस जाबसिननानै होनाय दङ सोमावसारनायनि समाव। दा बै केसफोरखौ जाहाथे फेस मेनाराव मोनसेनि उनाव मोनसे बयबो केडार्सफोरनि केसफोरखौ जाहाथे उइद्र' खालामनो हायो, बेनि थाखाय जोङो नारसिनदों। लोगोसेनो एनडिएफबि केडार्सफोरा जायफोरा माने फिजिकेलि फिट बा जायफोरा गासैबो बिथिंजों फिटनेस दङ बिथांमोनखौ, बा जायफोरा गोसो गुदुं बा बिथांमोना माने मावनो थाखाय रेडि, बिथांमोनखौ जाहाथे रिक्रुइटमेन्ट रेलि खालामनानै पारामिलिटारि आरो आसाम पुलिसाव जिहेथु बे क्लसाव लिरनाय दंमोन, बेखौ माने गोख्रैनो थिसननांगौ होननानै जों नारसिननाय जादों। आरो लोगोसेनो आसाम लेंगुवेज एक्ट 2020, दाख्लै बावैसो आसाम सरकारा मोनसे एसामिस लेंगुवेजनि जि कम्पालसरि साबजेक्ट हिसाबै क्लास 1निफ्राय क्लास 10सिम बेखौ कम्पालसरि खालामनायनि थाखाय आसाम नाङै जि मोनसे आयेन पास खालामदों, बिनि सायावबो जोङो आबुङै बा रोखायै जों सावरायनाय जादों। दा बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सुक्तिनि सिगनेटरिस बिथांमोना जों जयैनो जोङो नारसिनदों जे आसाम सरकारा भारत सरकारजों रायलायनानै बेखौ गोख्रैनो मावफुंनांगौ। आरो बे बिथिङाव आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनो प्रतिश्रुति होदों, गोख्रैनो भारत सरकारनि हम मिनिस्ट्रिनि डिपार्टमेन्टनि गासैबो जायफोर माने बे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ मावो, बे बिथांमोनजों मोनसे टक खालामनानै बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ गोख्रैनो सुस्रांनानै बा मावफुंनानै होनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदों। आरो मैयानि जे सावरायनाय, बे सावरायनाया सेटिसफेक्टरि आरो फ्रुइटफुल होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों बुंनो सानो। आरो नैबे जि एकर्ड माने आसाम जि लेंगुवेज एक्ट 2020, बे बाथ्रानि सायाव स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसामनि चिफ मिनिस्टारखौ जों आपिल खालामदों जे बर' हारिया बर' राव आरो बर' मिडियामजों मोनसे जोङो एटाचमेन्टआव थानाय बा बे जोंनि मोनसे जि जोंनि अधिकार बा जोंनि जि मोनथाय बा बे जोंनि आत्माजों, गोरबोजों, मेलेमजों, थैजों सोमोन्दो थानाय जिहेथु राव आरो मिडियाम बिजों। दा बेखायनो जों बुंदों जे जोंहा असमिया राव जौगानायनि सायाव बा असमिया थुनलाइ बा असमिया मिडियाम जौगानायनि सायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। नाथाय जों बिथांखौ स्पेसियेलि बुंदों जे बर' राव आरो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गोबां जोङो संग्राम खालामनांबाय, आन्दलन खालामनांबाय, गोबां जोंनि गेदेमाफोरा जिउ नागारनांबाय, बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा। आरो बे 40 बोसोरनि जि सोमावसारनाय, बड'लेण्ड सोमावसारनायानो जा बा राव थुनलाइनि थाखाय सोमावसारनायानो जा, बे सोमावसारनायनि गेजेरजोंसो दिनै आसाम नाङै बर' बिजोंखौ थाखो 1निफ्राय थाखो 10सिम जोङो माने फोथांनानै लाखिनो हादों। आरो बे समाव बिटिसिनि एरियानि सिङावबो आरो बिटिसिनि बाहेरायावबो आसामनि मरिगाव, नगाव बा गोबां जिल्लायाव, धेमाजि, लखिमपुर, दिनै बर' बिजोंनि जि सोलोंथाइ, बिनि हालोदा मोजां नङा। जेराव सिंगोल टिचार दङ, जेराव टिचारानो गैया, टिचार निल, आरो जेराव स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ खमायलांखाबाय आरो इनफ्रास्ट्राकचारनि बेबस्था गैया, थाब टिचार्स एपइन्टमेन्ट होआ, टेक्स्ट बुकनि प्रब्लेम आरो गोबां माने जोंहा साइन्स आरो मेथ्सनि टिचारनि प्रब्लेमा दिनैबो दङ। दा बेबायदि समाव जोंनि स्कुला मोनसेनि उनाव मोनसे एलपि, एमइ स्कुलफ्रा दिनै थैलांगासिनो दङ गोबां जिल्लायाव। आरो बिनि थाखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे फरायसालिफोरा जाहाथे थांनानै थायो, बे फरायसालिफोरखौ जों फोथांनानै लाखिनो हायो आरो बे सुक्तियाव जोङो। Directorate of Education for Bodo Medium, जों बेखौ बिनानै लाबोदों। आरो मैया चिफ मिनिस्टारजों सावरायनायावबो जिहेतु बाजेट सेसनाव बे बाथ्राखौ आसामनि फाइनान्स मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन जे गोख्रैनो सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियामखौ गायसननाय जागोन। बे बाथ्राखौ मैया चिफ मिनिस्टारखौ जोङो स्ट्रंलि जों आपिल खालामदों जे बेखौ गोख्रैनो मावफुंना होनांगौ, नङाब्ला जोंनि फरायसालिफोरा आरो थैनायनि लामायाव दङ। दा बेखायनो बेबायदि मोनसे अलखदनि समाव आरोबाव आसाम सरकारा बिटिएडि आरो बराक भेलिखौ गारनानै आसामनि माने गासैबो फरायसालिफोराव कम्पालसरि माने एसामिस लेंगुवेजखौ कम्पालसरि साबजेक्ट हिसाबै सोसननायनि जि आयेन पास खालामदों, बेयाव जुदिअ लिरदों जे बड' मिडियाम स्कुलाव बा बड' इनहेबिटेड एरियायाव 50% एबभ जेराव दङ, बे बड' इनहेबिटेड भिलेज 50% एबभआव बेया माने खुनु लागु जाया बा बेखौ माने एप्लिकेबोल जाया होननानै बेयाव जुदिअ लिरदों, नाथाय इमप्लिमेन्टेसननि टाइमाव बा बेखौ मावफुंनायनि समाव सरकारि अफिसारफ्रा, सरकारि जायफोर डिपार्टमेन्टनि मानसिफोर दङ, बिथांमोना बेबायदि गोबां खेलि मेलि खालामनायखौ जों सिगाङावबो नुबोदों। आरो बिनिखायनो जोंहा बिनि सायाव गिनाय दङ आरो बर' बिजोङा जाहाथे खुनु कारनाव सोरबा बिजोंनि नारसिननायाव थैनो हाया, बेखौ लानानै जों आसामनि चिफ मिनिस्टारखौ बुंदों जे जोंहा जाय समाव बड'लेण्ड सोमावसारनाया जागायदोंमोन बड'फानि समाव, बे समाव आसामाव एजिपिनि सरकार दङमोन। आरो बे समावबो आसामनि इउनिभारसिटि आरो कलेज आरो गोबां इनस्टिटिउसनाव एसामिस लेंगुवेजखौ कम्पालसरि खालामनायनि थाखाय बिथांमोना जाबसिननानै होदोंमोन बा खालामनायनि थाखाय बिथांमोना बे समाव लामा लादोंमोन आरो बे समावनो बे कनफ्लिक्टआ जादोंमोन। आरो बेखायनो जों आसाम सरकारखौ बुंदों जे जोङो जिहेथु सान्थिखौ लुबैयो, जोङो आन्दलनखौ दिनै मोनसे फिनिसिङाव लाबोथ'नानै बिटिआर सुक्ति खालामबाय, आर्म्सनि रिभलिउसना दिनै जोबथ'बाय। दा बेबायदि मोनसे पिसफुल एनभाइरनमेन्टआव एनादार मोनसे टारमइल बा कनफ्लिक्टखौ आसामाव सृष्टि खालामनाङा, बे बाथ्राखौनो जोङो नारसिनदों। आरो बेनिखायनो आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदों जे बे मेटारखौ लानानै जोङो रायलायगोन आरो बर' मिडियामा नैबे जे आसाम लेंगुवेज एक्ट, बर' मिडियामखौ खुनु कारनाव जोङो माने हेम्पार जानो होआ बा बर' मिडियामाव बियो खुनु माने इम्पेक्ट गोलैनाय नङा आरो जोङो बर' मिडियामखौ बाद होनानैसो खालामनाय जादों होननानै बिथाङा जोंनो बुंदों। नाथायबा बे जि माने आयेन दङ, बे आयेनाव खिन्थु बड' मिडियामखौ बाद होनायनि बाथ्राखौ रोखायै लिराखै। बेयाव माने माखासे कन्डिसन होनानै 50%नि कन्डिसन बा बड' इनहेबिटेड, बड' मिडियाम इन माने इनहेबिटेड स्कुल, बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ बेयाव लिरदों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो आसामनि इडुकेसन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो लोगो हमबावगोन आरो बिनि सायाव जोङो रोखायै जोङो क्लियारलि जोङो माखासे हाबाफारिखौ लागोन। आरो खुनु कारनाव जाहाथे एसामिस लेंगुवेजखौ कम्पालसरि खालामनायनि थाखाय बर' मिडियाम बा बर' बिजोंनि गंसेबो फरायसालिया थैया आरो लोगोसेयैनो बर' मिडियाम स्कुलाव बे जि कम्पालसरि खालामनाय, बे खालामनायखौ जाहाथे खुनु कारनाव बिथांमोना खालामा बा जोङो मालाबाबो खालामनो होनो हाया। जिहेथु बर' बिजोङाव बर' फरायसा फरायसुलिफ्रा दिनै फरायगासिनो दङ आरो जेराव जेराव बर' बिजोंनि फरायसालि गैया, बै फरायसालि गैयि जायगायाव बर' स्टुडेन्टफ्रानो दिनै एसामिस मिडियामाव फरायगासिनो दङ, मादार टां मिडियाम हिसाबै बर'आव आरो सेकेन्ड लार्जेस्ट मादार टां हिसाबै दिनै माने एसामिसाव माने गोबां जायगायाव जेराव माने फरायसालिनि आंखाल, बर' फरायसाफ्रा फरायगासिनो दङ। दा बेबायदि समाव जेराव जोंनि फरायसाफोरा एसामिसावनो फरायसालि गैयिनि थाखाय माने गोसो गैयाबाबो फरायनांगासिनो दङ आरो एनादार नोङो जोंखौ जुदि जाबसिननानै होयोब्ला बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मानिनानै लानो हाया। दा बेखायनो गासैबो बिथिंखौ नोजोर लाखिनानै जोङो नैबे मेटारखौ सरकारजों सावरायनानै जोङो बिनि मोनसे समादान जों दिहुनगोन। आरो सरकारखौ जों आपिल खालामदों जाहाथे खुनु कम्पालसन जोंखौ खालामा। दा बे बिटिआर सुक्तिनि बेलायावबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादै जोंनि स्टेन्डआ क्लियार जे जायफोरा दिनै जेलाव जोबजानानै दङ, जायफोरा दिनै आसामनि गोबां जेलाव नाङा फाङा केस जाबसिननानै बिसोरखौ बन्दि खालामनानै दोनदों बा जेलनि टार्म होनानै दोनदों, बिथांमोनखौबो बख'नायनि थाखाय आसाम सरकार, भारत सरकारा राहा लानांगौ आरो बिथांमोननि केसखौ उइद्र' खालामनानै होनांगौ। आरो लोगोसेनो जोंनि एनडिएफबिनि आगुनि आफादगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि बिथाङाबो दिनै सुक्ति खालामनायनि सिगाङाव बिथांखौ जेलाव जोबनाय जादोंमोन आरो सुक्तिनि समाव बिथांखौ बयनिबो आपिल। बर' रायजो राजानि सनमानखौ होनानै बा बिथाङा जे जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय संग्राम खालामबाय, बे मानखौ होनानै भारत सरकारा सुक्तियाव बिथांखौ बाहागो लानो थाखाय दिनै जेरैबायदि स्कप होबाय बा जेरैबायदि स्पेसियेल मोनसे केटेगरिनि गेजेरजों बिथांखौ दिहुननानै लांनानै सुक्तियाव बाहागो लाहोबाय। बिनि उनाव बियो माने जुडिसियेल मेटार बा बियो कर्टनि मेटार होननानै आरोबाव बिथांखौ जेलाव माने जेलनि टार्म जिहेतु सिबिआइ स्पेसियेल सेसन कर्टआ होदोंमोन, बे जेलनि टार्मखौ कमप्लिट खालामनो थाखाय बिथांखौ जेलाव हरफिनबाय। बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सरकारखौ जोङो आपिल खालामो आरो सरकारजों जोङो उननि समाव बे बाथ्राखौ लानानै जोङो सावरायलांबाय थागोन। बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खावलायगोन सरकारखौ जे डिआर नाब्ला बिथाङा जिहेतु मोनसे संग्रामनि गेजेरजों हारिनि थाखाय नांबाय, बिथांनि जि मान मर्जादा, बर' हारिनि मान मर्जादा, बे गासैखौबो नोजोराव लाखिनानै बिथांखौ गोख्रैनो जेलनिफ्राय दिहुननायनि थाखाय बेबस्था लानांगौ। एकर्डनि समाव जुदि बिथांखौ स्पेसियेल मोनसे स्टेटास होनानै जुदि लांनो हादोंब्ला, थारैनो बिथांखौ दिनैनि समाव माखासे ग्राउन्डआव रिलेक्सेसन होनानै बा माने बिथांनि जिखिनि जेलनि टार्म, बेखौ भारत सरकार, आसाम सरकारा रिथिंकिं खालामनानै कर्ट प्रसिडिउरनि माखासे प्रसेसखौ जाहाथे भायलेट खालायाबासिनो गासैबो सिस्टेमखौ माने फुलफिल खालामनायनि गेजेरजों बिथांखौ गोख्रैनो जेलनिफ्राय दिहुननायनि थाखाय बेबस्था लानो हायो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सिगांनिफ्रायबो आपिल खालामदों, दिनैबो आपिल खालामदों। जोङो फैबाय थानाय समाव बिनि थाखाय सरकारखौ जोङो नारसिनलांबाय थागोन। दा बेखायनो मैयानि जि सावरायनाय, बे सावरायनाया जोंनि थाखाय खोब मोनसे सिगनिफिकेन्ट आरो फैबाय थानाय समाव बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जागोन, बेखौ लानानै जोङो खामानि मावगोन। आरो one of the signatory organization हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो क्लसनि सायाव जाहाथे फैबाय थानाय समाव इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो सरकारखौ नारसिननो हायो आरो सरकारनि सायाव जोङो प्रेसारखौ दोननानै बे गासैबो दफाफोरखौ बर' हारि जौगानायनि थाखाय, बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय आरो बाहेराव थानाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दानायजों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि जि स्टेटास, बे मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै बिटिआरखौ एक्सपानसन खालामनांगौनि थाखाय जि कमिसन दानाय, कमिटि दानाय, बे मोनफ्रोमबो बिथिंखौ जों मावफुंनानै लानो हायो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खामानि मावलांगोन आरो बे बाथ्राखौ जों दिनै रायजोफोरनो फोरमायबाय। गोजोन्थों।